हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनो थाबाय बुथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबा दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जोंनालाय सानफ्रामबो बिदिनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाफोर चेनेलावहाय गोदानै हाबसनना नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय एकदम फुङावनो दिनै बोथोरा बांद्राय मोजां नङा लोगोफोर दिनै माने सान्दुं गैया अब्लाबो माने खर'खिनिखौ स्र' लोबस्र'नानै लाबाय आङो बेसेबा फुङावनो आरोना ओमफ्राय गोजां गायाखै नै आखाइ गोलावखौ थ्रोब सोफिनना लाबाय मानो होनबा लोगोफोर आङो दुगैखांनानै खर'खौ लोबनो बायो ओंखायनो माने दुगैनाय समावनो माने खर'खौ लोबनानै लाखाबाय आरोना लोगोफोर स्र'नो गोजांग्रानो फुङावनो ओमफ्राय थ'दोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै बोराया माबा नायवबाय दं लोगोफोर फुंनि जानाय लोंनाया जाथ'वाखै नालाय दायो ओमफ्राय बोराया नायवबाय दङ कटं काटां लोगोफोर ओमफ्राय सिदा सिदि माने दुगैस्रां लोबस्रां नै जानाय लोंनायनि हाबाफारियाव लालायबाय आरोना ओमफ्राय आङो दुगैयैनि सिगांनो नैबे मोजां थास'खौ माबा जावनानै दोनखादोंमोन आरोना दुगैयैनि सिगांनो माने थास'नि हाबाफोरखौ माने मावनानै लानो लुगैयो आङो ओमफ्राय दुगैखांबाथाय मानलु मानला जायो नालाय लोगोफोर ओमफ्राय दुगैखांनानैसो स्र' जावखांना लानानै ओमफ्राय नै सायनानै लाग्रोनोसै दायो दाबायदियाव थास' बेदरा बिराद मार जाबायहाय लोगोफोर नै ओमफ्राय बिराद मोजां आरो न'नि हानिनोमोन आथुर बिथुर जावब्रबबाय आरो बेखौनो ओमफ्राय माजों संनाय जायो ओमफ्राय खावसे हखांबायानो ओमफ्राय बांद्रायगोन ना मागोन जायखिजाया संजोबा आरोना जों बोराइजो बुरैजोल'सो नालाय गथ'फोराथ' जाखाया ओमफ्राय बोराइजो बुरैजो नालाय बांद्रायगोन ना लोगोफोर सानैल' मानसिजों एसे बुरजा थास' जाबाथाय थिग जाया आरोना लोगोफोर बांद्रायबाथाय ओमफ्राय खावसे दोननानै खावसे जानोसै आरोना माबार सायनानै माने संथारबायबो आरोना लोगोफोरनो बाहेरावनो संबाय स्रांनो अरनि रोहो अरखिजों ओमफ्राय खान्थायावनो लागावबाय आरोना लोगोफोरनो दाउआबो मानैयानो एकदम खायसथा बाहेरावनो खान्थायावनो स्रां संबायहां लोगोफोरना दा गेसफोराव मोनखौ हाया मोनलायलाङो ओंखायनो माने बाहेरावनो संबाय ओंखायनो मोजाङै फिदिंबाय थानोसै ओमफ्राय दा गेसावहाय ना गोरानखौ बरिया एवना होसिगोन आरोना ओमफ्राय सिदा सिदि मोननायखौल' देखायबाय आरोना लोगोफोरनो बिराद मोजां मोनखाबाय थास'आ रेबेनो ओमफ्राय ना गोरानजों संबाय आं लोगोफोर बांसिन माने थास' पेंखाखौ ना गोरानजोंसो गोथाव मोनजायो आंहा गोथांफोरजों माने जानो मोजां मोना ओमफ्राय थाइगिरबो होदो आरोना लोगोफोरनो बरियानो मोदोमफ्रुनो ओमफ्रायो नै दुन्दिया लकेलखौ एसे होना होनोसै लागाव लोगोफोर ओरैबायसा टेस्टि मोदोमबाय आरोना थाइगिरजों थास' पेंखा ना गोरान जि गोथाव मोनजाखायो आं लोगोफोरनो खरा मोनलायाखै अबा नै बिथिंजाय आरो बिलाहिजों ना गोरान संबाय आरोना लोगोफोर न'निनो बिलाहि लकेल फिसामोन बिलाहि फिसा ओमफ्राय ना गोरानजों जि बरिया संबाय आरोना लोगोफोरनो मोदोमफ्रुनो थास'जों ओमफ्राय ना गोरानजों ओमफ्राय बिलाहिजों ना गोरानजों नै खुदैयासो स्रा गलायबाय आरोना लोगोफोर बिराद माने गोथाव नुखाबाय नै लोगोफोर दायो नै जाखां लोंखां बेलासि समाव आरोना लोगोफोर ओमफ्राय अमानि आदार खानो फैलायबाय आरो नै पुरा बस्थाबो लाखादों मनाबो लाखादों ओमफ्राय ओजोंहाय लारि आरोना नै जों बिथिंजायबो दङ माने अमा लानानै बिराद खस्थ' खालामो आरो बिथांमोनाबो मा जादों अमा लानानै बिराद खस्थ' खालामो आरो बिसोरबो बयबो माने ज' जाजाय खायो आदारफोरखौ ओमफ्राय खैथा दं सानाव इसानाव 9था दङनो आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहानाव गासै माबा दङ ओमफ्राय मासेयाथ' फुलिखाबाय बिमाया ओमफ्राय दायो फिसाफोराबो एसे सेंख्राय जालाय जाबाय आरोना लोगोफोर फानजासिगोन ओमफ्राय अब्लाबो माने खस्थ' खालामनानै फेदेरथारनोसै होननानै बै उग्राफोरखौनो जोङो खासाबबायो आरो अग्रायाबो पुरा दब्लायसे ग्लाम दङहाय लोगोफोर र' नोंथांमोननो ओरैहाय बेक खालामनानै देखायनि आङो नै लोगोफोर बेसेबा मा होनो लाफा बायदि ग्रौ सोमखोर आरोना ओमफ्राय बेफोरबायदि अग्राखौनो जोङो खानानै अमानो रुहैयो आरो ओमफ्राय बेयावनो माने आब' कबिताया सोंहरबाय थादोंमोन मा अग्रा आगै मानो होयो ओरै होनना सोंहरदोंमोन आब'आ ओमफ्राय आब' नै आं खेबसेबाव माने नोंथांनो खोन्थाफिनबावसिगोन आरो नै आब' नायनाय बे अग्राखौनो माने जोङो अमानो होयो
ओरै हास'नानै ओमफ्राय अमानो रुयो आरोना ओमफ्राय बेयाव माने फिथाइबो थायो बे फिथाइखौ माने जों गोदो उन्दैयाव खानायफोराव हुब्लेरना होबा खानायखौ माने अग्राखौ माने बख'नो हालायोमोन आरोना फिथाइखौ नै खानाया जायब्रुं जालायोमोन जसाबो लायोमोन ओमफ्राय दे ओरैबायसा ग्रौ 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 नै माखाखौ जों सानफ्रामबो खाना लाङो एसे सेंलाय लांबायहायनो सेंबायहाय मा एसे फालो नै लोगोफोर अग्रा खानो ओरैबायदि माने फालो फालो हुवा गलाय हिनजाव गलाय नै साथ' गेदेरफोर लाहाथ' आब'बो गेदेरफोरबो फैलायथारदो ओमफ्राय अमा लाना मा गानगोन नोङो आब' एसेदि खस्थ' खालामदो नोङो अमा लाना मा गानगोन एसे खस्थ' खालामोना बे बैसोआव दलर दलर जना थानांगौ नोंसानाव माब्रै दं जोंहानाव माबा बैसानाव 9टा ए हाबा जानो गोनां दंबावो हाबा जानो 2 दंबायो हाबायाव होनो आरो फिबावदो औ दे हाबायाव होनांगोन ना रायजो राजानो होनांगोन जाहोनांगोन खुंनांगोन उपाय गैयाना आब' इफोरबायसा मावना जायाबा अग्राखौ खाबाय ओमफ्राय नोङो मानो एसे हिनजावफोरनि गेजेराव मानो फैफानांगौनो गेदेरफ्रा बिहामजोनो जाहोन लागा बिदि जानाय नङा इसोर बस्था लाबोखादो एसे गिदिर बस्था लाबोखादो नै इसोर भगबान माला बुंगोनहाय जाया आंनिया बस्थासे जायाब्लाबो भिडिअआ कमप्लिट जाबानो जासिगोन नोङो अग्राखौ अमाया जायो होनना बोरै मिथिनाय आङो माबानिफ्रायनो होबाय नों होदावनानै ओमफ्राय जालांग्रा जादो जालांग्रा जाबाय ओमफ्राय नै लोगोफोर नै आब'आनो होनानै खिथिजेनदो आरोना अमाखौ माबा अग्राखौ होयो होननानै ओमफ्राय नै गावो माने खोन्थाना होनायनि बे गुरु रखम जाहैबायना मा बिदोंमोन नोङो 10 थाखा एसे खम बिबाय मनासेयाव 10 थाखा नै आब' हा बिगोमाया ओरैबायदि मोजां मोनसिगोन ना मानो होनबाथाय जोलैया खतम जासिगोन ना जोलैया खतम जासिगोन ओमफ्राय लोगोसे माने हायाबो मोजां जासिगोन नालाय ओमफ्राय हा बिगुमाया जोंनो प्राइस होनांसिगौमोन दा अबाव मोनगोन बिगुमाखौ बिगुमायानो गैया गामिनि नङा लोगोफोर बिगुमाया बेलेग गामिनिसो ओमफ्राय दा फासिगुरिनि अ खाबाय थानोसै नोंसोर रायज्लायबाय थालां मा जदबलायखो बस्ताफोरा रुजुनदो माबार मला न' मोनहैगोन बिदि जदबलायबाय अग्रा खाग्रा माखाया एसे बस्ता लाबाय नै 2 मनिया बस्तानै सासेया मोनहैबाय नामा आब'आ गायलुङा एसे खनायाव जदो नोङो फै जमा जबासो मोजां नुयो गय जालाय लांबाय ज्रोमनो खानसे थौ हौवा गलाय हिनजाव गलाय नोंसोरनियाव लारि लुरि नै माबायसा नुदो ओइ सावथाल गन्दगलाव न' सावजानानै होखारनाय बायदि नुदो नै आब' बेथो सावथालफोरा होखारनाय बायदि नुदो दे हले सावथालफोरा न' सावनानै होखारहरबाय ओइ थांदो आब' गथ' गथाय बाग्लुम नै थफ्ला आरो सानै हाबबावसिगोनसो मेंस्रो फैलायबाय आरोना लोगोफोर दायो न' मोनफैबाय आरो ओमफ्रायो दायो आदार रुनायनि अमा आदार होनायनि बुहुद खामानिनि हाबाफारियाव माने मावलांबाय थानोसै आरो फारि दे होमबा लोगोफोर बेखिनियानोमोन आरो दिनैनि ब्लग भिडिअ अके बाय